जोङो 2022 जेनाखि निउ इयार बेनि गेजेराव जों दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेनाखि निसिमा हालामाव खयलामयला VCDCनि आन्दाराव मोनसे खालामाथि इक' टुरिजम दं जाय बिथांमोना दावबायारिफोर बिथांमोना मोजां लेभेलै दावबायफैनो हागोन बेवहाय जाहैबाय जोंहा माखासे इक' टुरिजम मोनसे कमिटि दङ बे कमिटिनि थ्रुयैनो नोंथांमोना दिनैनि दिनाव जोङो अपेनिं खालामनाय जाबाय बिथांमोना माबा जेखि प्रब्लेम जाया मानो बिथांमोनानो आप डाउन मोनफ्रोमखौबो दैदेनगोन आरो बेजों लोगोसे मा नायनांगौ दिन्थिनानै होगोन आरो जाय दावबायारि बिथांमोननि थाखाय आदर्श हिसाबै जोंनि बे खयलामयला VCDCनि सिङाव थानाय जेनाखि कमिटि इक' टुरिजम कमिटि बिथांमोनानो माने गासैखौबो दायथ' लानानै एभ्रिथिं हेफाजाब होनाय जागोन आरो जेनाखि जोंनि बे नुथाय बे नुथायाव जोङो गासैबो जोंनि जेनाखि आसामाव थानाय जिब जुन्थुफोरखौ बिथांमोनानो गासैखौबो नुलांजोबनो हागोन आरो बेवहाय जोङो नुनो मोनगोन दावराय एक नाम्बार पिकक होनना बुङो दावराय नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे दावमासार नुनो मोनगोन बेजों लोगोसे मै नुनो मोनगोन बेजों लोगोसे लख्रा मैदेर गासैबो एभ्रि माने नुनो मोनगोन आसामाव थानाय जेनाखि जिब जुनार गासैबोखौबो नुजोबगोन आरो लोगोसेनो जों मिथिनो मोनदों मुंदांखा जायगायाव हा खालामाथि होननाय जायगायाव हा गोसोम मोनो औ बेखौबो नुनो मोनगोन खारन मानो होनोब्ला खालामाथि होननाय माने हाया गोसोम खुनु जिबनाव जों बेबायदि हाखौ जों दिनै जोंनि BTR हालामाव जों नुनो मोनाखै किन्तु जोंनि बे निसिमा हालामाव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेनाखि निसिमा हालामावहाय मोनसे खालामाथि एरिया दङ बेयो जाहैबाय नायल' जाल' बेनो जाहैबाय जोंनि खयलामयला VCDCनि सिङाव थानाय खालामाथि दा बे हिसाबै बेजोंल' नङा खारन जोंहा गोजा गोथां गोमो मोनसे हाजोबो दङ आगत हाजो होनना बुंनाय जायो बेखौबो नुनो मोनगोन आरो मिथिंगानि आबहावा जेनाखि फासथानिफ्राय सा ओनसोलनिफ्राय ओरैबायदि मौसुमि बार बारो बेखौ जों हमदांनो हाया ओरैबायदि लोहो लोहो बार फैयो बेखौबो बिथांमोना हमदांनो हागोन खारन फुंनि 6:50 लानानै 5:50 जोंनि बे खालामाथि टुरिस्ट गाइड कमिटि एस'सिएशननि बानजायनायाव जोङो दिनैनि थारिखआव जोङो बे खालामाथि टुरिस्टखौ जोङो दावबायारिफोरनि थाखाय उदाङै जों बेखेवनानै होनाय जाबाय दा जोङो बिनि टाइमखौ जोङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 5टासिम जोङो बे प्लेसाव थानानै जोङो जोंनि इन्जयमेन्टखौ जों खालामनो हागोन बेरायफैनो हागोन बेनिखायनो जों खावलायदों जाय बिथांमोना बोसोराव खनसेहालागै दावबायनो मोजां मोनग्रा बिथांमोना नैबे जोंनि खालामाथिनि समायना नुथाय आरो समायना मोनसे मिथिंगायारि नुथायफोरखौ नायफैनो गोसो जानाय बिथांमोना नायफैनो हागोन आरो बिनि टाइमखौ जोङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 5टासिम जोङो अपेनै जोङो होनाय जागोन नोंथांमोननि जिखिनि बेयाव सैथो बेथ' बेनो टुरिस्ट प्लेस होननानै बुङोब्ला बियो मोनसे मानास नेसनेल पार्कजोंनो एक्सटेन्सन जानानै बियो दा मानासनि मोनसे नेसनेल पार्कआवनो बियो गोग्लैनानै दङ बेवहाय बायदि रोखोमनि जिब जुनार बेवहाय दङ बेवहाय जोङो एलिफेन्ट मैदेर जों नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे हाग्रानि गुबुन गुबुन रोखोमनि आसामाव थानाय बायदि बिथिंनि जेनाखि जिब जुनारफोर बियो गासिबो फ्राय दङ नाथाय बे मोनसे खोथा जे बेवहाय गिथावना होननाय बेवहाय गैया बेवहाय सानफ्रोमबो मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनाय जाखायो आरो बेवहाय थांनाय फैनाय हान्था मेला खालामनो थाखाय जोङो गासैबो लामाखौ जोङो मोजाङैनो फोसाबनानै होदों आरो थांनाय फैनायनि थाखाय जोंनि कमिटिनि जानानै जों कमिटियानो गाइड खालामनाय जागोन खुनु बेवहाय गिनांगौ थांनाय फैनायाव माबा मोनसे उसुबिदा जागोन बेनि जेबो सन्देह बेवहाय थानांगौ गैया नोंथांमोना टुरिजम स्पट बानायबाय दावबायारिफोरनि जिखिनि माखासे सावगारि नुथाय आरो लोगोसेनो सरकारनि सायाव बे दावबायनाय माने खालामाथिनि सायाव माबायदि खावलायनांगौ जायो नोंथांमोना बेयो मोनसे जोंनि आसाम रायजो इण्डियानि मोनसे आरो चिरां जिल्लानि हिसाबै BTRनि हिसाबै नायल' जाले मोनसे सम्पद बुंनो थाङोबा बेनि गेजेरजों नोंथांमोना मा मेसेज नैबेनि सायाव आं बेखौनो बुंनो सानगोन दावबायारि बिथांमोना जोंनि नैबे खालामाथि टुरिस्ट गाइड कमिटिखौ निस्सय मोजां मोनगोन आरो अनसायगोन आरो नोंथांमोना जोंनि बे खालामाथिनि
जे गोसोम हा आरो बेजों लोगोसे गुफुर हा आरो बेयाव लोगोसे फान्थाव रंनि गाब बेवहाय हा नुनो मोनगोन आरो भुटान हाजोनिफ्राय मोजां मोनसे बोहैबोनाय गोग्गो दैसा आरो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि ना बायदि रोखोम जुनारफोर दङ बेखौ नोंथांमोना नायफैगोन आरो अनसायगोन आरो जोंनि बे टुरिस्ट गाइड कमिटिखौ मदद खालामगोन होननानै जोङो फोथायनाय थादों आरो सरकारनिसिम जों बेखौनो खावलायनो नागिरगोन जिहेतु बिटिआर हालामाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन पिकनिक स्पट आरो टुरिस्ट प्लेसफोर दङ बेनि गेजेराव जोंनि खालामाथियाबो मोनसे टुरिस्ट प्लेस दा बेनिखायनो खालामाथिया जोंनि मोनसे टुरिस्ट प्लेस हिसाबै आरो बेवहाय मोनसे नेचारेलि माखासे बेवहाय नुथायफोर दङ जायखौ जोङो खुनु मोनसे डेक'रेसनजों खालामनाय जायाखै अब्लाबो बेयाव मोनसे समायना नुथाय दङ बेनिखायनो नैबे जोंनि निसिमा ओनसोलाव थानाय जोंनि बे लकेलिटि जि लाइमोनफोर जि बेखार जेंनाफोरखौ लानानै गोबां लाइमोनफ्रा जेंनायाव दङ दा बेनिखायनो जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों बे टुरिस्ट प्लेसखौ जेन' सरकारा माबा मोनसे इनिशिएटिभ लानायनि गेजेरजों बेखौ माबा मोनसे आपग्रेडेसनफ्राव खालामनानै होयोब्ला जों खुब गोजोननाय मोनगौ आरो आं बेखौनो बुंबावगोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों बियो मोनसे बिटिआरनि सुक्ति दफायाव क्लजआव हाबनानै दंखायो बेनिखायनो बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनानै होनायनि गेजेरजोंहाय जेन' खालामाथिखौ मोनसे टुरिस्ट प्लेस बानायनानै होयो आरो जोंनि निसिमायाव थानाय बेखार लाइमोनफोरखौ बेयावनो माखासे इंगेजमेन्ट खालामनानै होयो जों बेखौ जोंनि टुरिस्ट गाइड कमिटिनि जानानै आरो जोंनि एस'सिएसननि जानानैहाय जों बेखौनो जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय साखोन-सिखोननि सायाव जोंनि दावबायारि आरो साब-सिखोननि सायाव बेखौहाय जोङो बे ओरैबायदि जों खालामनाय जादों जोंनि कमिटिया बेवहाय जोङो बियो जोंनि अपेनिं खालामनाय प्लेसनिफ्राय लानानै जोङो बेवहाय मोनसे रेसिडेन्स जों खालामनाय जादों बे रेसिडेन्सनि 20 किल'मिटार बा 19 किल'मिटारसो गोजानावहाय बे प्लेसा दङ दा बेनि गेजेरावहाय जोङो बेवहाय माखासे जोंनि बै रेसिडेन्सआव जोङो माखासे जानाय बायदि रोखोम जोंबो खालामनाय जादों आरो बिनि अनगा जाय बिथांमोना टुरिस्ट हिसाबै दावबायफैनो नोंथांमोना पेकेट लान्च हिसाबै लानानै फैनो हागोन आरो बेवहाय जाफैनो हागोन खिन्थु जों बेवहाय बांद्राय अभार जों साउन्डबो जों बाहायहोनाय नङा आरो बेजों लोगोसे जों बेवहाय अर सुनानै बायदि रोखोम संनाय जानाय जों खालामहोनाय नङा जाय बिथांमोना दावबायनो फैगोन नोंथांमोना गावनि जानांगौफोरखौ पेकेट लान्च खालामनानै आरो नङाब्ला जोंनि बानायखानायफोरखौनो लानानै नोंथांमोना फैनो हायो आरो बेवहाय गोसो खुसियै 8टानिफ्राय लानानै फुंनि बेलासिनि 5टासिमखौ बे प्लेसाव थानानै नोंथांमोना रंजाफैनो हागोन बिनि उनाव नोंथांमोना 5टानि उनावहाय थांफिननो हागोन